Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लांदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मा होनो मोनसे दामानि फेसबुकआव मोनसे भाइरेल जादों। उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरखौ हमनानै मोनसे भिडिअ बानायनानै आपल'ड होदों। ओमफ्राय मा खारननि थाखाय हमजायामोन, मानि थाखाय बिदि लामायाव हान्थु खरायनानै नैबे भिडिअ खालामनानै बे भिडिअखौ फेसबुकआव आपल'ड होदों। ओमफ्राय बेयाव बुंदों जे ससेल' आरो बेनि भिडिअआ बाव बुंदों जे एरिया बदनाम जायो। ओमफ्राय मा खारननि थाखाय हमदों, मानि थाखाय भिडिअ बानायदों, मानि थाखाय लामायाव खोमा खेबहोदों, बिनि फुल डिटेल्सबो गैया आरोना। ओमफ्राय बबे जायगानि बेखौ बुंनो हाला आङो। ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय बे भिडिअनि सायावनो जों फंनैसो रायलायनि। मानो होनना बुङोब्ला दानियावथ' जोंनाव बिदिनिफ्रायनो बांनायनिफ्राय बांबोयो आरोना। आंबो दिनै भिडिअ बानायबाय, आंबो बानायबाय बिनि सायावनो भिडिअ। ओमफ्राय सोरबा सासेया भिडिअ बानायबाय, ओमफ्राय बिनो बांनायनिफ्राय बांगोन, सानथाम सानब्रै ट्रेन्डिंआव थालायगोन आरोना बे भाइरेल भिडिअआ। मानि थाखाय हमदों बेखौथ' मिथियासै, खिन्थु बे बुंदों जे भिडिअ बानायनानै एरिया बदनाम जायो। एरियाया बदनाम जायोमोनब्ला नों मानो सिगां भिडिअ बानायनानै आपल'ड होखो? एरियाखौ बदनाम जाजानो गिदोंबा मानो भिडिअखौ आपल'ड होबावखो नों जुदि बिसोरखौ बुंबाय जे एरिया बदनाम जायो होनबाय, ओमफ्राय गावनो भिडिअ बानायनानै आपल'ड होबाय। दा बांसिना सोर बदनाम बानायखो, सोर बांसिन बदनाम बानायखो? बै भिडिअ बानायना आपल'ड होग्रायासो बांसिन बदनाम खालामबाय। ओमफ्राय नोंसोर गोजाल'सो हमनो मोन्दोंमोन बिसोरखौ, नोंसिनि गेजेरावनो थागौमोन, नोंसिनि गामि एरियायावनो थागौमोन। दाथ' नै भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो मा होनो अल बिटिआर अल बुहुमावनो मोनथिबाय होनजाबाय आरोना लोगोफोर। बुहुमावनो नुबाय, बयबो नुबाय बेखौ। दा बदनामा सोर बांसिन खालामखो बेखौ साननानै नायनाया मोजांसिन आरो। फिसा फिसौ दाय मावदों डाइरेक्ट भिडिअ जानबाय, ओमफ्राय बेखौ आपल'ड होबाय। बे नङा जे भिडिअल' बानायनानै आपल'ड होनांगौ, बे नङा। ओमफ्राय नों आं सोरबा सानै साथामसो इउटुबारफ्रा बैखौ बानायो भिडिअ, बेफोरनि सायाव भिडिअ बानायबाय, बै इउटुबारफ्रासो दाय जागोन अलरेडि। ओमफ्राय भिडिअआव बबेनिफ्राय भाइरेल जाबोजेनदों बेखौ नाहरग्रोनाया मोजां आरोना। जे मोनसे जायगायाव घटना जादों, बे जायगायावहाय मोनसे फिसा दायनि थाखाय मोनसे हमनो मोनबाय एबा माबाबाय, ओमफ्राय बेखौ डाइरेक्टलि भिडिअ बानायनानै फेसबुकफ्राव माबाफ्राव आपल'ड होनानैथ' समाधान जाया, बांसिनसो जायो। ओमफ्राय दा नोंथांमोना आं बबे भिडिअनि सायाव बुंबाय थादों साननो हागौ नोंथांमोना। आं बे भिडिअखौ दसे उनाव ससे होना होगोन। ओमफ्राय खिन्थु बे भिडिअ अलरेडि भाइरेल जाखाबाय दे लोगोफोर। बे भाइरेल जाखानायखायसो आंबो नैबे भिडिअनि सायाव आंबो फंनैसो बुंसै आंनि माबानिफ्राय होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों। नोंथांमोनाबो बे भिडिअखौ ससे नायना लादो। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो। एरियाखौ बदनाम होनो नागिरदों नोंसोर ना? बदनाम होनो नागिरदों। दिनै साला बिथिं बदनाम जादों, एरियासो बदनाम जादों, मिथिबाय? लासिंसिं जायोलै, मानो मानिया नोंसोर? खोथाखौ मानिनांगौ। आदा सुइस अफ खालामना लाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय नुनानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय एक्सुवेलि मा होनो भिडिअ बानायनायाबो बानायनांगौ, हय बानायना ला। मानो होनना बुङोब्ला नोंनि खुद सेफटिनि थाखाय आरोना। मालाबा समाव ओरैबायदि एक्सिडेन्ट जायो, मा होनो नोङो बैसोरनि दायखौ नुनानै जोंनि पाब्लिकफोरनि गेजेरावथ' हमजायोब्ला बानायोबा स्टार्टिंनिफ्राय बानायनांगौ। स्टार्टिंनिफ्राय बानायनानै मा खारननि थाखाय हमजादों, मानि थाखाय बिदि खालामदों, बेफोरनि बागै फुल मोनथिनाय जानांगौ। ओमफ्राय बे खालामनायनि खारनाबो ओरैबायदि जानांगौ, मा होनो जाहाथे नोंखौ सोरबा बांसिन मानसियानोथ' खालामफिना, खिन्थु सोरबा मानसिखौ दांफ्लांबा ओरैबायदि जायो, फंनैसो बुफ्लाङोब्ला मा होनो उल्था लेथायनानै माबानो नागिरो आरोना, उल्था फासायफिननो नागिरो। ओमफ्राय बेनि थाखाय खुद सेफटिनि थाखायबो नैबे भिडिअखौ बानायना लानांगौ। ओमफ्राय बे नङा जे भिडिअ बानायनाय लोगो लोगोनो बे भिडिअखौ ससियेल मिडियाआव आपल'ड होनांगौ नङा। भिडिअखौ बानायनांगौ, हय, खिन्थु नोंनि सेफटिनि थाखाय आरोना। जाहाथे बै माबाखौ जों फंसे फंनै बुनानै ओमफ्राय बै बुजाग्रा मानसिया सोरबा ओरैबायदि जायो, न'खरनिया एसे गोराब्ला उल्था केस होफिनलायनायनि खोथाबो फैयो नालाय। ओमफ्राय बेनि थाखायनो भिडिअखौ बानायोब्लाबो फुल बानायनानै मा होनो बेखौ नोंनि सेफटिनि थाखाय नों लाखिना दोननांगौ आरो। जाहाथे माबा मोनसे नोंनि सायाव एलिगेसन एबा दाय जाफिननो नागिरदों, अब्ला बै भिडिअनि थ्रुयै नोङो मा होनगोन नियाय मोनगोन आरो। नों दाय गैया होननानै प्रुफ जागोन। बेनि थाखायनो भिडिअ बानायनायाबो मोजां, खिन्थु ससियेल मिडियाआव डाइरेक्टलि आपल'ड होनाया बे गाज्रि आरो, बेसो गाज्रि। मानो होनबा भिडिअ बानायनाया नोंनि सेफटिनि थाखाय,
ओमफ्राय बे ससियेल मिडियायाव होनायासो नोंनि गाज्रि जायो आरोना ओमफ्राय बेखौनो रोंनांगौ आरो जोंनिया जाया डाइरेक्ट भिडिअ बानाय मोनबाय अबे भिडिअ होजायो अबे भिडिअआ होजाया बेखौथ' मिथिला खिन्थु भिडिअ बानायनायाबो जादों थिग टाइमाव नों भिडिअ बानायना लानो रोंदों खिन्थु नोंनो बेयाव फुल थाजोबनांगोन माने मा खारननि थाखाय हमदों मा खारननि थाखाय बिसोरखौ बेबायदि साजा होदों ओमफ्राय बिनि फुल डिटेल्स मोनजोबनानै नों भिडिअ बानायबाय ओमफ्राय नोंखौ माबा मोनसे सोरबा लेथायफिननो नागिरदोंब्ला नों बै भिडिअनि थ्रुयै नोङो मा होनो प्रुफ जागोन आरो नों जोंहा जेबो दाय गैया जास्ट जों बेफोरखौ दाय मोननायखाय एसे दाय मोननायखाय जों एसे साजा होबाय बेनो बास ओमफ्राय बे भिडिअखौ नों ससियेल मिडियायाव आपल'ड होनानै जेबो लाब गैया आरो ओमफ्राय बिसोरखौथ' नैबे भिडिअखौ नायोब्ला नुयो उन्दै फरायफुबाय थानाय गथ'फोर दा बिसोरथ' लाजिनाय मोनसिगोन दा जाथि बंस' बयबो नुजोब्बाय उमुगनि खुरमा उमुगनि बंस' बेफोरबायदि होनजानाय खोथा फैयो आरोना ओमफ्राय जिखुनु जाया आं बारा बुंला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय